आपलोड खालामनायासो जादों बोरैथो मायाव नुगोन माबाखौलाय itu hal kabel center transformator itu dangor itu office hoy nei nungguan wali mistri fra roh Lugayakhai जिबनाव मालाबाबो कारेन्टनि सिङाव थानो मोनफेराखैमोन आजोंनो नांथारगौबा Bro, ini hotelnya jom bandang. बारा रोङा दे मिस्ट्रिफ्रा नायनानै ला मानसिफोरखौ भिडिअ सिलिसराय नै सानना नायदो फाग्ला मिस्ट्रिया रोङा होननाबो मिनियोबालाय एकदम सानजा रायजोनिसो मानसिफ्रालाय दा खावब्लासो बानायगासिनो बिसोरो रोंनायालाय रोङो माने गोदान ना माबाया गरम गोजा बे कास्टमारफ्रानो कास्टमारनि गरमावनो फात्ता मोनलायासै मिस्ट्रि माखाया अभी हो गया ना जोंबाय बबे थोबसेया जोंसिनदोंब्रा नैबे सलारनि बे कारेन्ट नायदो